मन्त्री बोखरक नरेन्द्र मोदीनि जराव लाइथानै बिसिनि एबा बिसि थामनि सिगां फ्रान्स बै भारतनि पार्टनारशिप तेबो गोबां अंगै तंखा ट्रेड नि सिमे डिफेन्स जत फाइसिं तुइनो काइनि हाकोतनि बिसिङाव पार्टनारशिप गाहाम अंगै तंखा फियाबा मन्त्री बोखरक मोदी बै फ्रान्सनि पार्टनारशिप गोबां बिसि रमिनो सांग्रं सालो सालनि बेरायमुंग फ्रान्सनि पेरिस थांका मन्त्री बोखरक बेरायमुंनि पुइलानि सालनो आरबो तंनै भारतीय संघ बै malai laikha borok भारतनि तंनै जत borok बैनो फ्रान्स बै कचाम पार्टनारशिप तंगो हनै साख्लाइखा मन्त्री बोखरक मोदी बो साख्लाइखा बिसिब्रैनि सिगां भारतनि पुइलानि borok अंगै अहमदाबादनि एलायन्स ट्रेब अजमानि थायो आचुकमानि आबोनि लोगे मन्त्री बोखरक तेबो साख्लाइखा फ्रान्सनि बागै आनि हामजाकमा गोदगमा बिसिनि सिगांनो बिसिब्रै चिनि सिगां अहमदाबाद फ्रान्सनि हुकुमत केन्द्र एलायन्स ट्रेबनि मुंगै संखासदाकमानि दिनिनि आ हुकुमत केन्द्रनि पुइला भारतीय अजमा नरकनि बस्कांगो कक नारक तंखा लाइथानै बिसिनि एबा बिसि थामनि सिगां फ्रान्स हापां जेसिनि मुंग्रमानि फटोकपि आनि थानि आबो ताबुबो तंगो मन्त्री बोखरक बिनि एलायन्स ट्रेबनि बखाक्तै अजमानि थाइरक रुमानि आ ककरक सामानि उलनो भारत हापांनि बखाक्तै सिनि मुंनि काइसा मांफ्लि रजाकमानि नुकजाखा आरो नुकजाखा 1981 बिसिनि 5 डिसेम्बरनि सिमि मुंनि मांफ्लि रक 125 रां रिवि अजमानि थाइरकनि गसिमुं नाहारमानि नरेन्द्र मोदी दिनी एबा 14 जुलाई सालमारि फ्रान्सनि नेशनल डे नि सिगां आ हाकोतनि लुकुरकनो हामबाय याफारका मन्त्री बोखरक नरेन्द्र मोदी बियो रिपोर्ट बोखरक।